1 गामि सोसननायनि बेलायाव सनितपुर बिश्वनाथ NDFB नि जे केसनि मेटार दङ केस उइथड्रलनि बेलायाव खुलुमबाय रायजोफोर नोंथाङा थाम्बनेल आरो इन्ट्र भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नङा होमबा रायजोफोर गुबै आयदायाव थांनायनि सिगां मोनसे दुखुनांथाव खौरां फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा बे जिउ खहा जानाय सुबुंनि मुङानो जादों बिजय दैमारि बिजय दैमारिया सनितपुर डिस्ट्रिक्ट राङापारा थानानि सिङाव थानाय बरबिल गामिनि बिजय दैमारिया थांनाय साननैसो सिगां गावनि लोगोफोरजों गवायाव खामानि मावनो होननानै ओंखारलांदोंमोन नाथाय बिजय दैमारिया थांबाय थानाय समावनो ट्रेन सानिफ्राय गाव हारसिंसो बाज्रुमनानै थैखो ना गुबुनासो नाख्लायहरदों बिनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै दा बिजय दैमारिखौ गोथै महरावसो मोननो हादों होननानै आं थांनाय हरनि 8 बाजियाव आं खौरां मोनदों बेनिखायनो आं बे खौरांखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै होनाय जाबाय मानो होननानै बुङोब्ला जोंनि माखासे बर' सुबुंफ्रा बेबायदिनो गुबुन रायजोआव खामानि मावनो होननानै ओंखारलाङो नाथाय गावखौनो सांग्रांथि लाखियालासिनो दिनै गुबुनजों बुथारजानाय गुबुनजों बिस होनानै फाग्ला खालामजानाय जों बेफोरबायदिखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुबोगासिनो दङ आरो खोनाबोगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो जोंनि बर' सुबुंफ्रा सोरबा जुदि गुबुन रायजोआव खामानि मावनो होननानै ओंखारलाङोब्ला गावखौनो सांग्रांथि लाखिनानै थां जाहाथे ट्रेन साफ्राव जानला मोनला जाला लोंला खालामालासिनो थांनो हायो बेनो आंनि गुरै खावलायनाय स' रायजोफोर दाना फैदो नोंथांमोना गुबै आयदानि भिडिअखौ नायनानै लादो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा BTR गोजोन गोरोबथानि दफायाव थानाय बायदि माखासे खामानि मावफुंजानाय आरो मावफुंजायैनि सायाव बिथाङा मैया खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लाना गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिनानै लानो हागोन फैदो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोदो बेयाव जइन्ट मनिटरिं कमिटि जे BTR सान्थि सुक्ति बा गोजोन गोरोबथानि जे रिभिउ मिटिं बियो 11 बाजिनिफ्राय प्राय 1 घन्टा जानानै थांबाय आरो बेयाव MHA नर्थ इस्टनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गोयल बिथां लोगोसेनो BTR नि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांजों लोगोसे आसाम सरकारनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि आरो माखासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोना बाहागो लादोंमोन गासै जिखिनि क्ल'ज 3.1 निफ्राय जि 10.2 सिम बे क्ल'जफोरनि सायाव डिटेल रिभिउ खालामनाय जाबाय आरो गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि रिभिउआव जोङो माखासे इम्पर्टेन्ट जिखिनि क्ल'ज दङ बेखौ जोङो खोब गोख्रोङै जोङो दिनै एस्टाब्लिश खालामनानै इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ जों खावलायदों आरो बे बिथिङाव जुदि जोङो नायो जे भारत सरकारा जिखिनि माने एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव मदि बिथाङा अमित शाह बिथाङा आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन बिथांमोना टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ फुलफिल खालामनांगौ बा लेटार एन्ड स्पिरिट इमप्लिमेन्ट खालामनांगौ जों बेखौ बेयाव खोथाखौ स्पष्ट बुंदों दा बाथ्राया जाहैबाय जे 3.1 गामि सोसननायनि बेलायाव सनितपुर बिश्वनाथ 60 जि पेकेज दंमोन बिनिनो 41 गामिखौ सोसननानै होबाय 19टा गामिखौ गोख्रै सोसननांगौ बेखौ जों दिनै एस्टाब्लिश खालामदों आरो आसाम सरकारखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एडिशनेल सेक्रेटारि बिथाङा डाइरेक्सन होदों जे गोख्रैनो बेखौ मावफुंनांगौ आरो बिनि अनगायैबो बाउन्डारि कमिसननि गेजेरजों आसाम केबिनेटनि गेजेरजों एप्रुभेल आरो रिकमेन्डेसननि गेजेरजों माखासे जोंहा 700सो गामि आरो बेयाव पर्यायक्रमे सोनांगौनि जि मेटार दङ बेखौबो एक्सपार्टाइट खालामनांगौ होननानै दिनै जोङो सावरायो आरो थांखि लायो नैथि बाथ्राया जाहैबाय जे गामि सोसननाय लोगो लोगो जि 40टा समस्ति दङ बा 46 नमिनेटेडजों बेखौ 60टा समस्तिसिम जि बारायनाय आरो बे लेभेलाव 75% अफ रिजार्भेसन ट्राइबेलनि थाखाय 42 सिट आरो जेनेरेलनि थाखाय बा माने 6टा आरो माने नन ट्राइबेल माने जिखिनिनि थाखाय 6टा माने कमिउनिटि फर अल आरो कमिउनिटि फर नन ट्राइबेल 6टा ओमफ्राय 42टा 54 6टा नमिनेटेड बेखौ जोङो दिनै ब्रेकआपखौ बिथांमोननो होदों आरो बिथांमोना बुंदों जे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेखिनि प्रप'जेलखौ बिथांमोना मोनबाय होननानै जोङो फोरमायदों दा बेखायनो गोदान जिल्ला दानांगौ समस्ति दानांगौ आरो बिनि गेजेरजों BTR नि दानि पावारखौ मोर एनहेन्स मोर अट'नमि पर्यायाव लांनांगौ 4.1 आव 8टा साबजेक्ट डिपार्टमेन्ट बेयाव माने सोसननांगौ आरो भारत सरकारनिफ्राय बेखौ केबिनेट लेभेल बा पार्लियामेन्टारि प्रसेस लेभेलसिम लांनांगौ बिनि थाखाय जों दाबि दैखांदों आर्टिकेल 280 नि बेलायाव गासै मिज'राम बा कार्बि आंलं बा नोङो मेघालयनि जि बाथ्रा 6 सिडुलनि बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों माखासे स्टेटआ क्लियारेन्स होदों माखासे होआखै जों बुङो जे
BTR एकर्ड बायदियै बेखौ स्पेसिफिक BTR मेटारखौ लानानै प्रप'जेलखौ बानायनांगौ आरो बे हिसाबैनो बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फाइनान्स बा स्पेसियेल जिखिनि प्रभिजन दङ फाइनान्सियेल पावारनि बेखौ खालामनांगौ दा बे लेभेलाव कार्बि आंलंनि ST हिलनि इस्युखौ बिथाङा ट्राइबेल एफेयार्सजों माने सावरायनो होनना बुंदों आरो पलिटिकेल लेभेलाव हम मिनिस्टार हम सेक्रेटारि बिथांमोनजों सावरायनो होननानै बुंदों आरो बेखायनो जों बुंदों जे 15टा साब कास्टआ थांनाय सामार सेसननि पार्लियामेन्टआव बिल पास जालांबाय कार्बि आंलंनिया मानो थालांखो बे बाथ्राखौ जों कुइसन खालामदों आरो बिथांमोना बेखौ टेकआप खालामनानै बुंबाय दा बेखायनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जि इनफ्रास्ट्राक्चारेल जि डेभेलपमेन्ट दङमोन गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जि जोंहा माने इउनिभार्सिटि कलेज बायदिसिना जिखिनि डेभेलपमेन्ट बा इनस्टिटिउसन दंमोन बेयाव 655 crore आउट अफ 750 भारत सरकारनि बियो अलरेडि एप्रुभ जाबाय बिथाङा फोरमायदों आरो मोनसे टाइमलाइन आसाम सरकार BTR काउन्सिल आरो भारत सरकारा मोनसे टाइमलाइन बानायदों उइदिन जानुवारिनि गेजेराव फाउन्डेसन ले बे इनस्टिटिउसनफोरनि जानांगौ आसाम सरकारा 180 कौटि दासिम एप्रुभ खालामबाय माखासे प्रजेक्टनि सायाव बेखौ फोरमायबाय आरो बिनिबो फाउन्डेसन ले जानांगौ बेखौ दिनै फोरमायदों NDFBनि जि केसनि मेटार दङ केस उइथड्रलनि बेलायाव बिथांमोना नन हाइनियासनि 263 खौ अलरेडि उइथड्र खालामबाय माखासेया भेरिफिकेसन प्रसेसआव दङ हाइनियास केस जि दङमोन बिनिनो 2117 बेखिनि केसखौ फाइन्डिंस मोनदों बिनि भेरिफिकेसन केस टु केस आरो 200 केसखौ उइथड्रल खालामनायनि थाखाय बेखौ माने रिकमेन्ड खालामदों होननानै दिनै फोरमायदों जि हाइनियास केस दंमोन आरो बे जथेस्थ क्रिटिकेल थेवबो बिथांमोना बे प्रसेसखौ खालामबाय होननानै जोंनि रोखा फोरमायबाय आरो बिनि उनाव जोङो खावलायदों जे जेलाव थानाय NDFB NIA आरो CBI कर्टआव थानाय जायफोर NDFBआ दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ बिथांमोनखौ गोख्रैनो दिहुननांगौ आरो जों बुंदों जे जुडिशियेल लिगेल मेटाराव जिखिनि क्रिटिकेल बा कमप्लेक्सिटी दङ बे आलदा बाथ्रा खिन्थु जों लुबैदों जे लांदां अख्राङाव बिसोर फैनांगौ बेखायनो बिथांमोनखौ बेलाव लाबोनांगौ आरो बेलाव लाबोनांगौनि थाखाय सुप्रिम कर्टआव थानाय जि केस रन्जन दैमारि आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि आरो NIA निया कर्टआव थानाय सेन्ट्रेल जेलाव थानाय जिखिनि जोंनि केडार्स बिनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेलनि थाखाय NOC प्रभाइड खालामनांगौ होननानै जोंनि दाबि दैखांदों आरो बे मेटारखौ लानानै बिथांमोना गावसोरनि लेभेलाव डिसकास खालामगोन होननानै जोंनो फोरमायबाय दा बेखायनो जों सानो जे एक्स ग्रेसिया होनायनि बेलायावबो माखासे दिनै आप टु डेट डाटा बिथांमोना होदों 539नि बे लेभेलाव दिनै मोनहैबाय जों सानदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेशननि जि प्रक्रिया बे मोनसे लेभेलाव मोनसे ट्रेकआव बे सिस्टेमेटिकलि सोलिगासिनो दङ आरो इमप्लिमेन्टेशना टाइम बाउन्ड जानांगौ मोनसेबो एकर्डनि इमप्लिमेन्टेशन पार्टआ गोलैनानै थायाखै प्रसेसआव दङ खिन्थु टाइमलाइना डिले जादों जों खनफ्रोमबो बेखौनो बुंदों आरो डिले जानायनि थाखाय रायजो राजानि गेजेराव एकर्ड सिगनेटरिफोरनि गेजेराव माने मोनसे गोनो गोथो बेबायदि सावरायनाया गेजेर गेजेर माने नेगेटिभिज्म डिस्ट्राक्टिभ माखासे माने बाथ्राफोरखौ प्रसार खालामनाय प्रपागान्डा खालामनाय माखासे लेभेलनि मानसिफ्रा दिनै बेखौ माने एकर्डनि सायाव बिस सोबाय थानायखौ जों नुदों दा बेखायनो एकर्ड सिगनेटरि आरो रायजो राजानो जों क्लियारिफिकेसन होबाय थादों आरो बयबो जोङो कनफार्म जे एकर्डआ टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेशन जानांगोन आरो टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेशन जायाबा बिनि थाखाय जोङो गणतान्त्रिक जोङो पन्था लानो बाध्य जागोन बे बाथ्राखौबो जों गभर्नमेन्टनो फोरमायदों दा बेखायनो जों सानो जे भारत सरकार आसाम सरकार आरो BTR काउन्सिल गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जिखिनि मावनांगौ खुनु कारनाव जाहाथे लेहेम खालामा डिले खालामा गुबुन खामानिखौ मावनायनि अनगायैबो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि पार्टखौ उइथ माने फुल माने स्पिरिटआव मावनांगौ बेखौ दिनै फिन खेबसेबाव जों खावलायबाय दाबि दैखाङो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ लानानै जों सिरियास आरो बिनि थाखाय फैबाय थानाय 2024नि गेजेराव एकर्डनि इमप्लिमेन्टेशननि पार्टखौ फोजोबनांगौनि थाखाय सरकारा जि कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ मावफुंनांगौ बेनो जोंनि क्लियार काट बाथ्रा गोजोन्थों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय आरो बुजिखाबाय नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नाथाय साननो गोनां बाथ्राया बिसोरदि रायजोफोर 2024 मायथाइनि सिगाङाव सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिसनाथ डिस्ट्रिक्टनि थालांनाय माखासे बर' गामिफ्रा आबुङैनो जुदि BTRआव सोसनजायाब्ला फैबाय थानाय समाव जुदि बोरैबा सरकारा सोलायनानै होयोब्ला अब्ला BTR गोजोन गोरोबथानि दफायाव थानाय बायदि खामानिफोरखौ गोदान सरकाराबा आबुङै मावजोबनानै होगोन ना होआ बे आंनि गोसोआव सोंलु सिखारदों रायजोफोर रायजोफोर नोंथांमोना मा सानो
आंनो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै फोरमायहर बांद्राय बुंब्लाबो दाय जागोन बेनिखायनो आं जेबो बुंथ'ला स' रायजोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आंनि भिडिअ बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला आं सासे बर' फिसा हिसाबै आं नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसेनो नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै नोंथाङा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकन नटिफिकेसनखौ अन खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव रायजोफोर एसेनोसै जै बर' हारिनि